जिल्ला बाजाराव त्रिपुरा प्रदेश कांग्रेसनि उद्योग बाय ताय सिनि थार्टी बागमा ब्लक कायसा डेपुटेसन बाजार ओ बाजारनि सभापति श्री बागमा प्रेसिडेंट आरत बाहादुर मलसम बनपुजा जराब हामबाय मारो ताय खुलुमा दे और फाइजाक श्री बागमा ताय ओमपी नगरनि बारजा माजाक ऑब्जर्वर श्री सनमान जमातिया बर बाहायले खुलुमाया फरजाव तायबे फाइजाक श्री आदिवासी कांग्रेस एसटी सेल डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट आनी साइसका कक साइथांनाय दलक्त जमातिया बर बाहायले खुलुमाया फरजाव तायबे आसकजाक आनी काका कमलाकांत ताय खेखो बरनो बाहायले खुलुमाया फरजाव तायबे और आनी कांग्रेसनि सैनिक आनी बिस्कांगो आसकजाक जुबक ताय आनी साइ ओकरा बाय कनै दादा मामा बरनो बाहायले दीपर जरानि ताय सारि जरानि खुलुमाया फरजाव तै आनी साइ कुसुरक खाबाय हामबाय मारो तेबे हामबाय मारो तिनी जिल्ला बाजारो सिनि कांग्रेस नि कक खानाय हुनै जे पाइनाय ताय फालनाय ताय दुगान आसकते फैन तंगते जे सातुं कुटुंबाव तिनी आसक कुचिनि खरांनो जे खानाय बरनो बाहायनो आनी तरफ थेके ताय आनी पार्टीनि तरफ थेके आं बरनो हामबाय मारो ताय आनी माइकनि खरां जे जागा सबमानि जागा रत्न बाहायनो तिनी आं जत्तनो हामबाय मारो ताय आनी बिस्कांगो आसकजाक मीडिया दल मीडिया टीम रनोबो हायनो आनी पार्टीनि तरफ थेके ताय आनी पार्सोनेल तरफ थेके रनोबो बेलाय बेलाय खने हामबाय मारो नमानि हमले लोकनि एमन जे कुटुं समायो तिनी चिनि कखनो चिनि फुकास खायनि बांगै न मेनेज खायनि बांगै ननोबो पार्टीनि तरफ थेके कोटी कोटी धन्यवाद हामबाय मारो ताखुनो बुखुनो जोंथिनि वन आइटम तिनी फार्स्ट चिनि और चिनि प्रोग्राम बा डिस्ट्रिक्ट टिंग कायसा प्रोग्राम कायसा नालाय के बाहायनाय कोनै केनि आसक लाइमानि भेलाय केने खुशी मानखा कमानी हमारे तिनी चिनि दल तंगु हाबले तिनी बखाव किरे मानि तंगु कमानी हमारे आंति कांग्रेस खाय तंगु आं हाजाग आं तिनी किल्लाव थांगै तिनी बाजार सभाव थांगै बरफ बायदिनि आसक कक नाला हाके आनी रेगा कादे ताय रजानाय तां हा आनी रेशन कार्ड दे बुम ताय रजानाय तां आनी तिनी न फाइतो तो हि सादा कमरि बोदे आरो माना खायरानाय तां ना आनी तिनी तुइदुमा तो हि बारे साजा तंना ए बो हायखनै तिनी बखाव किरि मानि हाय कायसा तंगा हादि ताखौ बुखुर तिनी हायनि बांगैनो तिनी कन्टेक्ट तंगु सोंबाय तिनी आं फायनाय होफानो तिनी उ किल्ला तिनी सभाव बाक्सा सफायबाय मालिया बेखौ जों बल बुथि लायखा तमानि बांगै ओके अमनि बांगै हायसे ताखौ बुखुर तिनी कांग्रेस तंगु तिनी बागमाव किन्तु मोखां लुक जागबाय थायाखौ हायसि तिनी तलक तलक जों आगबनाय तिनी जों ओपनिंग तिनी चैना हाथिनि किल्ला तिनी 11 जून तिनी चैनाय तिनी कन्टिन्यू तिनी प्रचार थांनाय तिनी बरफ लग बाहायनो तिनी आस्ते आस्ते चिनि बखाबाय क्लोज थांनाय जों बाय गादार फायनाय दायसानो जोंबो बरफ दायसानो सिनिनाय बरफ जों बाय क्लोज मोसौ तिनी जों सिनिया जोंनि फेस टु फेस लुक दाय बेखायनो आं ताखौ बुखुरावनो कय मोसौखौ निराव कोनो लाथिगिरि तांगै जोंनि अंखला कमो जों डिफेन्स ननि बागै
जोंनावनो दिनै रास्ता फुरुनाय जों हाया काहा साया जों दिनै सावै जों रास्तानो लांखांनाय हाय बांगुजि जों कायसा लिडार उङै जों दिनै ननि बांगु दिनै अर माइक्रो बांगु साइमा दं हाय चिताखौ बुखुरो आं दिनै कक काहा काहा साइ थानाय तबुनि नक दिनै आसब कइ खोनादि कि बकक सालाहाके बसथिक दे नो वासबि निनिबो कायसा प्रभु रं ईश्वर दिनै नो ज्ञान रन हबु दिनै नो वासबि आं दिनै कक साइ थांहा आं काहा काहा कक साइ थांहा के दिनै आनि कक नावो दिनै कांग्रेस माखायनाय बकक जाताखौ बुखुरो दिनै त मावा सबनाय दिनै समय थाय दिनै वासब जानि समय दे उमो जों बोरमा मावा सबनाय थायसे दिनै बार समय थाया একদিন সে সময় পাই নাই কিন্তু ও সময়ও जों সময়नो जों रिफ्रे उजरि सामता मैयांके दिनै कोनोदिन सक्सेस इया हायसे ताग्रो गुराव दिनै पार्टिजों निरनि परिबारजों संसारजों जेफा जागांथों কিন্তু সময় बने मेन होके हायसे ताग्रो गुराव बिदि आं आसा खालामो ताग्रो गुराव दिनै সময় पाइ दंखाना जों दिनै आईपीएफ नि नायनाय जाखा दिनै आईपीएफ नि खायफादे दिनै त्रिपुरालेन हरै जों एकदिनो सिरि मखरं लायजाखा बमरा 11 दिन जों कासो लायजाखा आंनि जेन तंगुताफ्रो बुखुराव जों हाकेफादे त्रिपुरालेन खायलेफादे दिनै एडिसिनो उद्धार खायै जों हाकेफादे जों खायलायजामानो साबले हरै आं दिनै आर्मी रिटायार खायमारि परे दिनै आं खुंखाताफ्रो बुखुराव आपे संसिनि बायजाना बिदिनो अमाहाय जों बुगिलायखा किन्तु अर बिसिङाव तुम्हार नुजाखाबा सीट मिनिस्टार पोस्ट दिनै बर' सिटि बर' रक नाय नोना आं दिनै रां रनाय नोना आं पोस्ट काहा रनाय आंनो दिनै मिनिस्टार रनाय आंनो दिनै अनन्ता एमएलए रनाय आंनो दिनै 20 लाख रनाय आंनो दिनै 21 कोटी रनाय हायबा दिनै बर' दिनै उसा गाव किलो तंरो ताफ्रो बुखुरो दिनै बर' खामानि गासिनो दिनै लोप सारेलाय सिनि बुसागो लोप गोबांनि बांगै जों ताबाव आगम बाय आं दं हायसै जों जेफा पार्टी खायनि किन्तु निनि लुपनो नों बाया गालाय हायसै नों दिनै कतर साराय अर बाचावे दिनै जे कक फाने जे निने फाने अर कक का साइखानाय किन्तु बर' सब कक साइखामनि परे इंके बर' दिनै या बिलि उसि दिनै मुलिलायसि दंगो आंनि जे बायथां लुपजाताखौ बुरो लेगा आं दिनै आदि खायनाय आं दिनै आंजलिक खायनाय दिनै आं आंजलिक खायनि बुगि उच हो पायो के तानि आंजलिक खायनाय हायसै खायनि आंनो मना खाया किन्तु सঠিক खायनि हायसै गोबाय खायनि हायसै ताखुरे बुखुरो दुखु नांगो जों दिनै त्रिपुरा सा जों कक सालाय जे पार्टी फांगै दिनै त्रिपुरा सा कक साजागो उ त्रिपुरा सा बा तुमा साइ फैलांबा हा उ त्रिपुरा सा तुमा साइ फैलां दिनै आं खुसि त्रिपुरा सा जन्मनावै दिनै आंनि त्रिपुरा सा रक्तो गाहानो लाइन थांनाय हनै दिनै आईपीएफ नि तंफ्रा अमित शाह बायना होला गुवाहाटी बो सीट शेयरिंग पर मलिन जमाते साइथिं जि छया ताइफा आईपीएफ नि लीडर थुम याति सालायजा उ मलिन जमाते साइथिं जि याति साइ दंगो आं छया हनै बानि अरन जानार कबि नुगु हायसि थाफ्रो बुख्रु आं तांगाय कबिनि बांगे बर' तांगाय रांनि बांगे पोस्टनि बांगे डिफारेंस खाने थाफ्रो बुख्रु डिफारेंस खाने दिनै बर' नायो रां आं नायो गै ai बोसान आं नायो हायसै आंनि बकुबारि रां उद्धार खायखानाय हायसै आं बर' सरायो आं जे जागा दंनै आं कबिनि बां तां थांनाय हायसै थाफ्रो बुख्रु आं जे भाबादि खायथों दिनै कांग्रेस खायथों बीजेपी खायथों सीपीएम खायथों किन्तु आं कबै गतावनाय हायसै थाफ्रो बुख्रु आं दिनै त्रिपुरा राज्य गरिब उद्धार फाले बांखौथि सायखामाव माने आं दिनै कबै आंबो बलिन जमातिया दिनै कबै दं हायसै যদি नों अट'नोम खायनो हाके नों जे जागा थाङै नों लेक्चार होयो किन्तु निनि लगेयावबो अनेक धर्मनो होनाय ताखौ बुखुरो खायनो बायदि आं दिनै आं चतुरै थानाय अनुरोध खायो दिनै जों जे बुगिमारि बुगिना दिनै त्रिपुरानि जावो ग्रेडार तुंलै लांखा ग्रेडार तो बुबाग्रा फायगाबो बुबाग्रा फानायलेसनाय नायहाबले ताले नुग हाबले तानि मा सखो दिनै राहुल गांधी मिनि एसपी नि बांगै दिनै जों दङ दिनै कांग्रेस दङ राहुल गांधी साइज दङ के ताबो नु सबो दङले नु ताबो फायनि दरकार नु ताबो तुमनि हिजाबे ना ताबो हिजाबनि दरकार या ताबो बुगुरो
তারপর আগামী দরকারছি তিনি আগামী ওছেনি উপায় नों दिनै फैब्ला आगामनाय नोंब्ला असरनाय हिंगे ताइनि जागायाव सबनायजे सबजा दाखुरो बुखुरो सबजा नों कोनदिनो साक्सेसफुल नङाबो हानि बावैनो दाखुरो बुखुरो आं खाखाव दिनै सिनि कांग्रेस खायने सिनि एसटी जारा खायनाय सिनि कांग्रेस खायने ता समाय दङ बिखौ दिनै राहुल गांधी सिनायनि निरम नुबाय जाना भारत जुब आन्दोलन सि যে বিজেপিনি এমন যে অসংস্কারনি বাঙে যে স্বয়ং এক যুবক লিডার রাহুল স্বয়ং লাভক মাথায় বলে জুরক বাইসিনি হলে জুরক বাইসিনি সাত বাইসা জুরক বাইসিনি তিনি কংগ্রেস ফাইবাইছিনি ও বিজেপি जों ওর উদ্দেশ্যনি जों मा हाखावनाय हले फाइसे गाबले তিনি কংগ্রেস তিনি 17 জায়গা বসে 99 তুমুলি হাঁকে নাইছিনি बै बोसोर কংগ্রেস তো হাজাबै चीनी पार्लियामेंट तुलो जाबाय ठीक है बैनि जागाव बोसोर मा ना हले ताखरो जों सुबुत्रिफ्राबो कायसा राजनीति खाले उनायलिया जों दिनै बैनि दफानो मा नाय बैनि दफा बाहाय खायनि बर राजनीति आगो जों बोथिनि दफानो जों मा नाय जों बाहाय खायखा दिनै दफानो तायखिसा आगो नाय फलाना तायखिसा आगो लागे जों बोसोर आगो मा जों बोसोर सब कॉम्पिटिशन बुखुरो बिगनि जे खाखालाय माने ताको बुल खाखालाय दंखो जों नेशनल खायजाके जे मुसुक मानो मा साया उमा हायनि बाक्सा हुसु कप तिसाबो हाया ताको बुखुरो जे मुसुक मानो नों सामाव आं तिनि सयु भारत बाचौ आन्दोलन आं ताय जोंनि एक्स एमएलए राजेश देबबर्मा जों दिनै थांलायो दिनै प्रियंका गांधी बाय आं निजे सयु आसक सालायो तानि सामाय खालायबा ताको बुखुरो बरक जों बाय मालाय आसकखौ आं सयु दङ आंनो प्रियंका गांधी ताय जोंनि एक्स एमएलए दमासा दङ आं सयु प्रियंका गांधी बायसि मालाय कक सालायदों मोनके तानि सालायनाय खालायबा ताको बुखुरो केनि बांगनि माने करे पार्टी हायसि ताको बुखुरो बो कायसे खाखामानि बोल नाय बिदि सम खाय हासाल रे गताबो नाय संतिनि चिनि बर गगो नाय चिनि बर सुजान साइ थाना चिनि बर न मासु लांखा चिनि बर ग भोग कपाल सब माला बे बुगि मानि बुगि मा दंखो बड़ बचन मा सब नाय किसन दे वा सब बालन जांखा किसन दे वा सब मानि बा बुलुं दंखो जों दे बेदि वा सब या प्रेसे मानि दा आलादा दंखो जों बड़ मा सब नाय हायसि बेखायनो नीरव नदिनी 5 বছর পর ইলেকশন কমিশন ছি নরল সুযোগ হয়তো মুখে 5 বছর পর যদি নীরব বুঝি মানি ভুল থাঙ্গে যদি চায়াং জাগা হাকে নों हायहाय 5 বছর পর হেকে স্লাইড অফিমাও নরল সুযোগ রয়সি দं হেকে जों नायना हाबले ताबो ताफोराव जों बिजेपि बो नायखा बिजेपि बो नायना बिजेपि बो मोनसादो हेके जों आईपीएफ नि नायो आईपीएफ तो गमाखा ताबो मोठा तुलुतुलु समाय बाय फिलांखा मोठा सिबमन सिनि मोठा बगरै ताखरो बुखरो किन्तु आंचलिक पार्टी ताखायति आं खुंया हायसि आंचलिक पार्टी नागो हायबो किन्तु नांला बेखेनो कहा खायफुरो हायसि दुइबाय ता पाजादि हायसि नों दिनै पायजान मानि लुबिनै बांनो नों दिनै नों जे टारगेट मानि उ टारगेट सबजा दं हायसि ताखरो बुखरो बेखायनो नों वासबो नाङो दिनै जोंबो वासबो नाङो दिनै मिडियारावबो वासबो नाङो दिनै निरबो सोंनो नांगौ फराखौ कि निरब हाफोराव हाके दाबि सामानि बलिनो बरा फुकास खायनाय दिनै मिडिया सरखौ सोंनो नांगौ हायसि ताखरो बुखरो मिडियानि थाने बन्दनि कमल निरबो एकदम क्लियर मा खायनाय किरपात रेडी हायसि एकदम नों दिनै ठीक खायनाय के नों ताके रेडी नों निनि कर्तव्यनो निनि सामनो जों खायनाय हायसि आनि अक्र तमाय दं ताने যদি नों आंनि ओंखोलाव तमा उनहुनै नों हाके ओंखोलाव नाहला हाके नों क्लायनाय थागोन हायनो नों कायसा टारगेट नावो नों दिनै हिंगे कायसा जों तंनाय हायसि ताखरो बुखरो हायनि बाङै आं दिनै जत बाजार सभा जे आनि लगेरो ताय अर बाजाराव फायनाय जत आनि ताखरो बुखरो आं कयनाय जों दिनै वासबनि समय फायदा हा